फिथिख्रि गोरलै गोरलै हिट लायाव फानबाय आं Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि YouTube channel बयखौबो गोसो गोरबै बराय हरजोबलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोनजों आंथ' बुंखादोंमोन ना आङो ब्लग लाबोबाय थासिगोन बा आङो नाजासिगोन होननानै ओमफ्राय आङो दिनैहायबो नोंथांमोनजों जानाय शेयार खालामसैलाय आरोना खालि जानायल' जायै फुंगासिनो ओमफ्राय होमबाबो गोबावजोंसो जायो अमाखौ दिनै आं अमा लानानै फैदों आरोना एकदम बिदिनो अमाखौबो बुरजा जाखाया ओरैनो फवासे आधा केजि सानै मानसिल' जानाय नालाय फंबायजों आंजोंल' जायो बिमामोनाथ' रावबो जाखाया ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसैलाय लोगोफोर ओमफ्रायहाय जा मिनिं ओंखारगासिनो आङो बिमाखौसो मिनिं ओंखारगासिनो आरोना गस्ला गाननानै खारलांबाय हनै ओंख्रिखौ बेयाव साखिहैबाय आयदै ओमफ्राय नै संगासिनो दायो नायनो हागोन नै नैबावहाय नै संगासिनो लोगोफोर फवासेल' लानानै फैदों आरोना फंबायजों आंजों बेखौनो जों एसे राननानै जायो बारा जानांखाया अमाखौ आंगायलायनाय ओमफ्राय नै बिथिं मा संदोंथाय बिमाया लावजों ना फिथिख्रि फिसा गुज्लाया देखायलाय बिमा नायलाय गुज्लाया आयदै मा अरगोनांजों मालाय लावजों नाजों संदों नै मालाय दुन्दिया होखांलायखाबाय आंनाबो नै रुबाय लोगोफोर साराया दुंबाय आंना नै अमाखौ एसे एवग्रोनानै जानोसै उनावहाय ओमफ्राय पियास गारसनसै आंना जायो जेरैबो गोथावल' जानांगौ आरोना थावै जानो नाङा ओमफ्राय नै खोस्लिया लाव एवखोन्दा आरोना जेबो नङा खालाय नङा बांद्राय सेरेनायाव होलायलायासै मानो होनबा गेसा बिसिं फिसासो अरानो मोनगोन ना मोना फारसेथिंबो ओंखाम जानदों जानो लुबैनायाबो नेनो हाला अमा होनबाथाय बोरैबा लुबैथारोलै मा होननांगौ जाया एबार निउ इयारनिफ्राय गारसै होननानै सानबाबो नै दा माइन्डआव साननानै दंलाय एबार जाला आङो निउ इयारनिफ्राय गारसै होननानै साननानै दंलाय हागोन ना हाया नै माथो बानलुआबो थौफालायबावसो बेदर फवासे ओमफ्राय बानलु थौफा फवासेथ' नङा 100 थाखानि बेदर जाबाय ओमफ्राय बानलुआ थौफाया थाइथाम नै लोगोफोर एवबाय आंहा एबार मस्ला एसे गारसनसै ओमफ्राय मोनबा दुन्दिया होनसै बास जाबाय आंना बेनो फोरो आबौनि मुला दब्लायसे लाइ दब्लायसे खोन्थालाय बाबा नै आबौनि लाइया खोन्थालाय बाबा आबौनि लाइया नै लोगोफोर लामा खाथियाव आरोना लाइनि बिलाइ नै बेखौनो खालाबायनानै रुदलाबायनोसैलाय आङो ओमफ्राय बैयावहाय आलु गायदों बैयावहाय दुन्दिया दं जागासै आरोना आरो बानलुबो गायदों हनै लाफाया ओमफ्राय रोदोमनोनो रोङा नै लाफाया खानायबो जाया आरो रोदोमाबो लाइखौल' जानाय जायो दे ओंखारथ' आं लाइ खानो ओंखार थब बसनसै रुनो आन्था रुनो आन्था मोनबानो जायो आंनो दिनै रुनायसो जागोन एवनायसो जाबाय थायोमोन गोलाव रुनानै जानो संख्रि होनानै आरामनो
बेस्ट मुलि गैयै हासार गैयै जासिगोन ना रुनायखौ बांद्राय जानो नागिरा जोंना मानसिफ्रा आंनि बाहागल' ना नोंसोरबो जायो थोसिगोनदां मा जाखो ओंगार बेखौ रुहैनोसै आंहा ओंगार बारनो बर्डारखौ आबौनि इन्डिया चाइना बर्डार आरो बबाव थांखो हना बिबाय लोगोफोर आंना नै रेडि जाजोब्बाय नै मा होनो अमा बेदर एवनाय इउ लावा गोलैलायबायसो ओमफ्राय लावजों ना फिथिख्रि गोरलै गोरलैजों ओमफ्राय नै आंना मुलालायनो सरि आंना ओमफ्राय नै लाइ एवनाया नै एबार जानोसै हो लोगोफोर नुवासैसोनदां बोरो सिरि लानोसै जानोसै लोगोफोर एकदम जानो लुबैथारबाय आं नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय नै थोरसियाव लानाय जाजोबनायखाय माबाबाय एकदम गुदुं गुदुंथार लोगोफोर दासो मोनगोदानजोब आरोना जानोसैलाय नोमबा जैया नोमबावा आं नैबे लाइ रुनायखौसो जि जानो लुबैबावबाय जानोसै अमा जा सफ्ट गुरै जादों माने रुदोंबो नालाय फिथिख्रि गोरलै गोरलै लकेल हिट लाइआव फानबाय आं अमाने yummy tasty मेजेमखौ आं गायबावबाय दसेनो
Like là giúp em. Em vui chăng? Chỉ có thằng mình đang cái đời nữa. Này. Hara sẽ bằng xin đồ này. Vì ba Hara giúp gì? Ăn phải mê chấm đông này, phải ăn mê chấm phụ gia Hara. Ăn tốt chứ tôi mình zaman jay phải ăn cái này. Lại giờ bắt đầu học là nào. Lại chẳng khách hả bạn. So logoफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'सैलाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर बाय बाय